Joto media friends no kami aparo tai osaterni hozagirni joto ni jinis joto lukurong no kami aparo tai advance Diwali ni bo kami aparo जों TTAD से हापांग निंगै sports and youth affairs बेदक दिबो खाकते जों तिनारो से कैसे कोक्तमा पांदा नारजाखा ओ पांदाव तंवान लगिवो जिनी TTAD से हापांग नि जिनी honorable MD सिम्बरं गुना दिरेन देबरमा तेबो बिनि बारजा मानजा बो जिनी sports department नि sports council नि TTAD नि chairman तै जिनी जतो फुटबल थंग्रंग बो कैसे कोक्तमा काहाम बसकां जे फाइनल सालो बसकांगनी जे 27 नवंबर और सालो चिली पूरा नॉर्थ ईस्ट जे डिस्ट्रिक्ट काउंसिल तमनी जे 6 शेड्यूल जे एरिया वो जे डिस्ट्रिक्ट काउंसिल टोटल 9 तमनी त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल त्रिपुरानी कार्बी आंगलों ऑटोनोमस काउंसिल आसामनी दिमा हासाव ऑटोनोमस काउंसिल आसामनी मारा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोरम नि चाकमा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोरम लाई ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोरम गारो हिल ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय खासी हिल्स ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय जयंतिया हिल्स ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय जे चिनी जोतो सिक्सली एरिया जे डिस्ट्रिक्ट काउंसिल तमन बरं जोतो कैसे फुटबल कैसे टीम रोहरजाकनाइ आजागाव जे बोडोलैंड आरो थाङै बातेलेमुंनाय आ बातेलेमुंनि बागै चिनी TTAD से हापांगनि हंगै जों चिनी जे थंग्रंग नंना जों काहा टीम पाथुकनाय आ टीम जे पार्टिसिपेट खालायनो मसुनाय बरनो जों खाहामबाय लामसगै एबा कयहरो नरक जे जाव पार्टिसिपेट खालायनो मसुनाय जों TTAD से हापांनि बखाक्तै जों काहा टीम सनामबि रहनाय आ टीमो पार्टिसिपेट खालायनो बागै फाइनल सालनि 5 तारिख ओ मानथि 5 तारिख ते 6 तारिख दिबरनि 11टा जरावो चिनी खुमलुंगो sports and youth affairs बेदकनि बखाक्तै जों बरनो आम जगै जे थंग्रंनो काहा टीम्स नामै पाथकनाय तै अजे जे पार्टिसिपेट खालायनाय इन फ्यूचर बौनि फ्यूचर बेलेगना काहामुंनाय तै चिनि TTAD से हापांनो बखाक्तै जों बरनो जे थांनानि फाइनानि बे चानानि जे बौनि ट्रैवलिंग फेयर रक जों बरनो सुबानाय तै बसकां जरो तुमु जदि आ थमुंगो पार्टिसिपेट खालाय बौनि जे थंग्रंनो हायुनो काहाम फुनुगमान के इन फ्यूचर बरकते काहाम सेफ मानाय आवन बागै जोंचिनि लुकुरनो अ सेफना रिना मोसंमान बागै तिनि आविमु बानाना रखा कय तारिखआव थांजानाया फाइनल सालनि 27 नवंबर अ मान्थनि और बरक आरो थांनाय ते जों बरनो बसकांनि 5 एबा 6 तारिख 2 दिन जों बरनो ट्रायल नारो जों बरनो आरो जों सिलेक्ट खालायनाय जे ओ टीम काहामनो जों बरनो आरो तंगै चारि जों प्रेक्टिस खालायनाय जाते काहाम खालाय सिप खालाय खम खालाय जों बरनो रहबै जों बरनो विनर ना जात खालाय जों ताखालाय जों टीम पाठौनाय तावसो जगते के बो फाइया कनाब्ला बाहायके जों दिरि से पुलिया सिगां स्नामानि टीम ना जों चिन TTAD से हापांनि टीम हिने जों बरनो स्नामनाय गोबां मा जे चिन थंग्रंनो दङ बरनो जों ट्रायल नानाय बरनो जार्सी होयते बुट होयते सॉक्स होयते बेबो जों TTAD से हापांनि बहतिरिनाय ते बरनो थांनानै फाइनल जानानै आफारा जों रिनाय ते आजागो कप्लाइं थाके बंगानो प्राइस मानि काहाम प्राइस मानि दङ आबो आरन ऑफिशियल बैटिंग बखति साखलाय जा जे प्लेयार थांना हानाय दंनाय बिनि गांसे कोनो एज लिमिट आबा हायरो एज लिमिट ओपन टू ऑल जे थंना करंको एबा मुसुना इंटरेस्ट दंनाय बर फायो अजागो बर ट्रायल खेबे मन गते बंगनि बागै जों जार्सी राव बंगनि बोट सॉक्स बेबो जों TTAD से हाबन बखति जों रिनाय